जोंनो पारमिसन होबाय। अ अ। दिनै जों फैसा एसे एसे कालेकसन खांनानैब्लाबो जोंखौ दिनै रायजोआ जाय मेला खुङो बेखौ 70,000 जोंनो रायजोआव डिमान्ड नांगौ होनांगौ होननानै बुंबाय हा। औ औ औ। बे खोथाखौ लानानै जोङो दिनै 500 500 खांनानै जों मेलाखौ एग्रिमेन्ट लाबोबाय बा जेनेबा हा पारमिसन लाबोबाय, मा लाबोबाय। दिनैसो एबसुआ जुदि मेला खुनु चिराङावनो मेला जानो मोना होनबाय। बेखौ जों मानिनो हायो नामा? मानिबाय, मानिबाय, जों गासिबो मानिबाय, मानिबाय दे एबसुनि खोथाखौ। खिन्थु बै बाराव एबसुआ मा मावबोखो? बै हाग्रामा रिजर्टखौ मा खालामखो? बे हाग्रामा रिजर्टखौ बिसोरो एबसुआ गोख्रोंबा देख्रुबजोबनांगौ बे न'खौ। आচ্ছা, दिनै जे नोंसोर थांदोंमोन रायलायहैनो थाखाय, बेयो बोरै बोरै जाबोखो, बेनि गुदि खिथा अननानै एसे खोन्थालाय। गैया, जोंबो मानिबाय बेखौ, होनो मोना, होनो मोना। निउ इयारनि पिकनिक स्पटखौबो बन्द' खालामनांगौ, ओमफ्राय बे दा आरो जुदि दिनै बाहायनांगौ होन। जों दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि जुदि चिरां डिस्ट्रिक्टआवनो मेला खुनु खुंनो मोनाब्ला हो, आं बेखौ मानिबाय। ओमफ्राय जोंहा दिनै फैगासिनो दं निउ इयार, बै जानुवारि निउ इयार फैगासिनो दं। औ औ। बेखौ बे मेलानिफ्राय गाज्रिसिन नंगौना नङा? औ। नंगौ। हिनजाव सिख्ला लायलाय खना खना बैग्रि सिं मा सिं लायनो लाया, बेखौलाय बै मोनाबिलिनो माबा बिलिनो बेखौ दायथ' लायनानै एबसुलाय। बेखौ बन्द' खालामनांगौ, जाहोन मोना। बन्द' खालामनांगौ, टटेलि बन्द'। Totally बन्द'। पिकनिक स्पट बन्द', मेला बन्द'। गान बाजार बन्द'। औ, गासैबो जानांगौ, नङा होमबा? भिडिअ गानबो लाबो। आरो खोथा खोथा। लाबो नङा। बै नेसनेल हाइवे रडआव बेसेबां दाबा दं, बेखौ बन्द' खालामनांगौ एबसुआ। बे मोजां नामा? आरो जुदि बेबायदि जुदि एक्सन लानो हायोब्ला बै ड्राग्स ट्रुक्सफोरखौलाय मा खालामगोन? ड्राग्स ड्रुग्सआबो गोदोनिफ्राय हमदोंनो, मानो हमनो हायाखै बिसोरो एबसुआ दिनै? मा दाबो दं ने? एबसुखौसो बुंगोन। एबसुआ दिनै जोंखौ जौ जुवा मेला माबा मेला बन्द' खालामदों, मानि थाखाय बुंनाङा? बुंनांगोन बेखौ। जोंथ' जौ होआ। ओमफ्राय दा मा? जुवा होआ। ओमफ्राय दा मा एबसुआ बुंहरदों नामा नोंसोरखौ एबसुआथ' मेला होनो मोनला होननानै? एबसुआ जाहैबाय जोङो सिगाङावनो जोंनि एग्रिमेन्टआ डिसिजों जाबाय, एसपिजों जाबाय, थानादारजों जाबाय हा। थारमाने पारमिसन मोनबाय। मोनबाय। बिनि उनावसो जोंहा थाखा खरसा खालामनानै पारमिसन मोनखांनायनि उनावसो मेला जाला होनबा जागोन नामा? जोंहा माने जोंहा मालाय रायजो राजाखौ साननांगौ आচ্ছা। गैया। नोंथांमोना थानायावबो थांदोंमोन नामा रायलायनो? थांदों, दहाय एबसुआवबो थांदों जों। पारमिसन लेखा बर'नो नांफैलायदों। लाबोलाय पारमिसन लेखाया, नंखायनो नुदोंबा रायजोफोरनो देखायना। पारमिसन लेखायाबो नंखाय नङा, नै दंखायो जोंनि आखायाव। नामखौ मोजां देखाय। गोजौ खालाम। नुबाय पारमिसन लेखा। नै लाब्रा नै। गबाबा सान ओमफ्राय आंथ' मेगना सिनायला ना, आखर फिसा फिसा बेखौ। दे। खेबनानै जाबाय दे। खेबनानै बेनि नङा होमबा पारमिसना? औ, पारमिसना बेनो। डिसिनिफ्राय हरनाय। डिसिनिफ्राय हरनाय, एसपि निफ्राय हरनाय, ओमफ्राय थानादारनिबो माबा दङ बहाय। आচ্ছা, बेबायदि अर्डार जाखांनायनि उनावबो डिजल्भ खालामफिनबाय। खालामफिनबाय, मानि थाखाय? मानि थाखाय जोंखौ डिजल्भ खालामबाय? गथै चिराङाव बन्द' खालामबायबा बै पिकनिक स्पटआबो फैगौ निउ इयार पिकनिक स्पटआ बन्द' जाजोबनांगौ। दे, जाबाय दे। दा जेनेबा खोथा दै खोथा, नोंहाबो बयहाबो जेनेबा गथ'फोर दं, नङा होमबा, फरायनाय? दा नोंसिनि थाखाय गासै मेलाफ्रा बन्द' जानायाव नों माबायदि मोनो? मोजां मोनो ना गाज्रि मोनो? मोजांथ' मोजां। बे मोजांखौ नायनानैथ' जोङो सिन्था खालामदों। मोजांखौ नायनानै जोङो जों सिन्था दारना जोंहाबो साननो हानाय हनाय गिनाय दंथ', मेगन दं, खोमा दं, गन्थं दं, हाथाय दं हो, बुंनो हानाय गोहो दं। जेन'बा जोङो मेला खुंनो होननानै सेमोनबो खुंनो हानाय हिसाबै जों दिनै बे रानिपुर बाजार डेभेलपनि थाखाय जों दिनै सानब्रैल' मेला खुंनो होननायाव बाजार डेभेलपनि थाखाय रायजोनि अनुदान, अनुदानथ' नङा, रायजोआ जेरैबा बे बाजारखौ मारै डेभेलप खालामनो हागोन, बेखायनो जोङो बेबादि। होमबा मेलाया दा बन्द' जामारबाय ना? बन्द' जाबाय, गैला बे खरसाखौ। होमबा खरसाफोर थांबायमोन नामा? सब मेला थांबाय, 30,000 थांबाय जोंना। बे 30,000खौ बहानिफ्राय लाबोआमोन? ना सोरबा थांबाय। हरदोंमोन? सोरबा खामला मावनानै जे आंबो कालेकसन मेलायाव मोना? थाफागोन, बैबो सोरबाया खामला मावबाय, आंबो थाफानोसै, आंबो थाफानोसै, मेम्बार फिस होबाय 500 500 जोंनो। जों 61। मेम्बार्स जाबाय। दाथ' खरस जाजोब्बाय नङा होमबा? खरस जाजोब्बाय। दा बे खरसखौ ओमफ्राय मोनफिनबावगोन नोंसोरो? गैला, फैला, सोर हरबावनो जोंनो? खामला मावफिननांसै जोङो, मा उफाय? दे होमबा, thank इउसै दे। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। New India Technologies master franchise all Assam ATM service Hitachi ATM and Tata Indicash ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 700200507 2 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।